चिरां जिल्लायाव फिन दादागिरिनि आखुथाय चामाय न' साहा गय फाथैनि थाखायनो गलादार आइजोखौ खर'आव गावदों गुलि नांजानानै जायगायावनो 40 बोसोर बैसोनि गलादार आइजोआ गोब्राब जोखोम जानाय गलादार आइजोनि मुङा आसाथि बसुमतारी फारसेथिं गुलि गावग्रा दुथां दादागिरिनि मुंखौ अजय बसुमतारी होननानै मिन्थिनाय जादों। गुबै जाथायनि सायाव मिन्थिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव थानाय सेलेखा बाजारनि दैगुदुं गामियाव बे इनाय जाथाया नुजाथिदों। जेब्ला आइजो गलादार आसाथि बसुमतारीया गावनि दखानाव दंमोन बे समावनो अजय बसुमतारी मुंनि सासे दादागिरि सुबुङा साहा लोंखांनानै गय फाथै जायो। उनाव गलादार आइजोआ गावनि मोननांगौ रांखौ बिनायाव दुथाङा हरनो सिमान जायाखै। जाहोनाव दान्थे बिदान्थे जानाय समावनो अजय बसुमतारीया हरखाब आइजोखौ खर'आव गुलि गावो। लोगो लोगो आइजोआ जायगायावनो गोब्राब जोखोम जायो। फारसेथिं गुलि गावग्रा अजय बसुमतारीखौ पुलिसा हमनायजों लोगोसे दुथांनिफ्राय आखाइजों बानायनाय सिलाइ सिखा आरो माखासे बेसादफोरखौ जब्द खालामदों। गुबुन फारसेथिं गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जानाय गलादार आसाथि बसुमतारीखौ काजलगावनि जेएसपि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै पुलिसनि सुलुङा फोरमायदों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relative public school@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।